जोङो दा थिरांथा लादों जोङो सानडे स्कुलनिफ्राय जोङो नाजावनो थाखाय HSLC पास खालामग्राफोरखौहाय आरो HS पास खालामग्राफोरखौहाय खावलायदों जायफ्रा दिनैनि गोथार सानाव सफैदों गासैबो मेगन गसंफैदो। जोंहा सानैया सफैनो हायाखै, साथामा फैदो। बेवहाय सिगाङाव गसंफैदो। जोङो बिथांमोनखौ जोङो बर' हारिनि आर'नाइजोंनो जोङो नाजावनानै लागोन। सानैया HSLC पास खालामदों। बिथांमोननि मुङानो जाबाय सालमि नार्जारि आरो आनुखा बरगयारि। बिथांमोना HSLC खौहाय पास खालामनो हादों। जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन बयबो। आरो सासे दंबावोमोन HSLC बिथाङा सफैनो हायाखै, अनजुलि बरगयारि। मानो सफैनो हायाखै जों मिथिया, बेखौ जोङो नेक्स्ट रबिबारावहाय जोङो नाजावनानै लागोन। HS पास खालामनाय सानै बिनानाव दंमोन, सासेल' सफैदों। सुप्रिया बरगयारि बिथाङा सफैनो हायाखै, सुन्दुरिखा बरगयारि बिथाङा सफैनानै दं। बेनिखायनो जोङो जायफ्रा सफैबाय जोङो बेखौहाय जोङो नाजावनानै लाग्रोसिगोन। आरो गिबियावनो जोङो HSLC पास खालामग्राफोरखौ जोङो नाजावनानै लागोन। सालमि नार्जारि जोङो बिनानावखौ जोङो नाजावनानै लागोन। आरो बे सिनखौ होफैनो थाखाय मेरिना बरगयारिखौ खावलायनाय जाबाय। बयजों लोगोसे आखाइ खबनानै होना। आरो जोङो लोगोसे नाजावनानै लागोन आनुखा बरगयारि। आरो बे सिनखौ होफैनो थाखाय जों आदा बिखुंखौहाय खावलायनाय जाबाय। आरो जों सासे दंबावो, जों बरायनानै लागोन सुन्दुरिखा बरगयारि। आरो बे सिनखौ होफैनो थाखाय जोंनि आब' जिबिताखौ खावलायनाय जाबाय। बयबो गोसो आखाइ खबनानै होना। आरो जायफोरा थालांबाय जोङो बेखौहाय नेक्स्ट रबिबाराव जोङो नाजावनानै लागोन। आरो